खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोआव गोहो बोलो फैगोन, नाजानायनि फिथाइखौ मोनगोन, मावै दाङै जानो हागोन। वृष राशि, आंगो लोगोफोरजोंनो नेवसिजानो हागौ, रांखावरिनि आंखाल जानो हागौ, मुवा बायनाय समाव सानै हयै सोलिनांगोन। मिथुन राशि, साना गाहाम, सावस्रिनि जेंनाया गैयै जागोन, गोजोननि हां लानो हागोन। कर्कट राशि, मोजां सुबुं लोगो मोनगोन, जिउनि हान्थिनाय लामायाव गुबुननि मदद मोनगोन, गोसोआव साहस बारायगोन। सिंह राशि, आखायाव फैनाय खाबुआ गलांफिनगोन, रां आरजिनायनि लामा मोननो गोब्राब जागोन, खस्थ' सैनांगोन। कन्या राशि, गोबावनि बेराम आजारा हरखाब नुजानो हागौ, सानाय सुनाय जागोन, फाहामगिरिनि हेफाजाब लानांगोन। तुला राशि, गोजोन सान, फालांगियाव जाफुंसारनाय मोनगोन, मावै दाङै गोजोन संसार दानो हागोन। वृश्चिक राशि, मोजां रादाब खोनानो मोनगोन, नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, साख्रि मोननो हागौ। धनु राशि, लिरनाय फरायनायाव गिदिर सुबुंनि बोसोन होनाय मोनगोन, बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन। मकर राशि, गोसोआव गियान सानस्रिया जायगा लागोन, इसोर सिबिनायाव नांथाबनांगोन। कुम्भ राशि, समाजाव अनसाय जागोन, गुबुननिफ्राय मदद मोनगोन, गोसोआ गोजोनाव थागोन। मीन राशि, देहाया गोग्लैसोनाय मोनगोन, हरखाब फाहामथाय लानांगोन, इसोरखौ सिबिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।